Mari kini song mo ko kaisa mutu nardi SSM kai kena poito khlai ngai tongai जों खृष्टान हेने हिनजानाय गै दंगै जों बोखाबाय थेग्रै जिन सागाव गोबां मा रुपनि मानो जिन सागाव गोबां मा बेमार फाय मानो फैयाबा गाइतर साव एलामबागो आं शयतान न नका साखानि बाख्लाय मानुखा केमनक ताकिरदि आंगो संसाराव मेचेन खानि साव ते अकक बसाव जे नरक असंसारनि बररक बाय नरक जवा नांलाया तावखे नका साखानि मोदार गसे नरक जवा नांनाय निसाव आबोनि बागै आ जवा नांफ्रु ताम खलाया खलाया नों बेमार मानफ्रु ताम खलाया खलाया गाइतरसे नरक फानद्रनाय निसाव मार्केटिं सं तिनि फुंखजों जरावा आंनि ककथायरं न सावै दंगो आबोनि बागै आं वानसुका सरि हामिया नै सिमि बुखुक बाय साइ तंमोन चलाय आं जिसुनि मुंबाय तिनि आं हामका आमते हिनि माखा माने न निनि आ कसarok हामसिनाय निनि आ हामिरक हामसिनाय तामनिगै जिसु ख्रिस्ट 2025 बोसोर सिगां निनि आनि बागै बकाल दुगु साखौ थै रोजाखा गाबोनि बागै न तिनि बिनिया जे गोसा जे सारि जाखा बजे कालबरकु साखौ जे थै रोजाखा आ थैनि जे गोसारक बाय बिनिया गोसारक बाय नों हामका हिनि साखनो हिनि माखा माने न नों हामका आवन बागै आं वानसुका तिनि आं तै सरि हामियानि बिसनाराव तै कलायनानै तै कलाय तंला तामनि गाय जिसुआनो याक तिसानाय ते खायसा को मुइतुनार दै जों गोथां तंना बागै जों बेबा न गाहाम नायो फियाबा अक कायसा मुइतुनार दै तामनि गाय जों साक सरि हामिया माने आवा कायतनि मुंलाव जान बागै जों सुरु संसाराव फायगोन सरि गाहाम माने आ कक बया जों जतना सालसा थैने आसुकनो हामबाय।